आंनि साया बर' इउटुब चेनेलाव फिन नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अरनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। स' आंबो दासान्दिसोनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। बे गोदान भिडिअखौ नोंथांमोनखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। स' लोगोफोर बे भिडिअखौ आंनो सासे बिथाङा हरदोंमोन आरोना, माने एक्स-एनडिपि आदामोना हमनायमोन आरोना। बिदिबा जोबजासिम नायदो, बिथांमोना मा फोरमायनानै होदों आरो बयबो हेफाजाब होदो। बिदिबा आंनि बे भिडिअखौ बेखिनिखौनो देखायनाय जासिगोन आरोना, जोबजासिम बिथांमोना नायबानो जाबाय। आसलि हौवाया बेनोमोन आरो आसलि हौवाया बेनोमोन आरो नै दा मोनफिना मादि मोनखो गोसोआ? आं गोजोन मोनदों। गुवाहाटियाव थानाय एक्स-एनडिपि आरो रायजोफ्रा मास मोननैनि सिगां 2 नं उल्थापानिनिफ्राय खारबोदोंमोन, हौवा गारनानै गथ' सानै गारनानै। ओमफ्राय नै लाबोग्राया जायदों खारबोग्रा उल्थापानिनि नैबे लाबोदोंमोन आरो। ओमफ्राय 2 नं उल्थापानिनि जाय हौवा गारनानै खारबोदों गथ' सानै, नैबेमोन आरो नै दा गुवाहाटियाव थानाय नैबे बाजैमोन आबौमोना लोगो नांना हमदों आरो आबौफ्रा नै गथ' सानै आरो हौवा गोनाङा खारबोनानै दा हमदों आरो। दा बुजायगासिनो नै गुवाहाटियाव थानाय एक्स-एनडिपि आरो गुवाहाटिनि आबौफ्रा। हौवाया नागिरबोनायाव जोङो हमनानै हादों। बे हमनो हानायावहा बिथांखौ जोङो दा क'क्राझाराव फोथायहरनो नामायदो। नामायनायाव माने बेबायदि गाज्रि खामानि मावनाया बहुत अभार जाबाय। ओंखायनो जोङो मा खालामगोन दायो, बेखौ एसेबाबो जोङो साजा होनानै जोङो न' थिनहरगोन मोजाङै, बेनो आरो।